दुखु फोरमायनायाथ' जोंथ' दुखुखौथ' मोनखाथारदों मानो होनबा गामिनि अनुस्थानानो मोनसे थैनानै थांबाय बिनि थाखाय जोंनि गामिनि गासैबो माबाफ्रा खस्थ' मोनसिगोन गथ' गथाय गासिबो खस्थ' मोनसिगोन आरो जोंनि गामिनि रायजो राजायाबो मोनसे एसे उसुबिदा असनमान बायदि गावनि माबाखौ लाखिनो हायि बायदि जाहैनाय बायदि जाबायना ओंखायनो फरायसालिखौथ' नांफिनखागौ मानो होनबा फरायसालि गैयाबा मा जागोन दा बेयाव फरायहैनाया माने बै माइनावफुर स्कुलाव फरायसालियाव फरायहैयो आरो दा जोंबो मोनथिस्लाबाखै आंथ' होनदोंसो दिनै मानो गथ'फ्रा फैयाखै दिनै स्कुल गैया नामा फरायसालि गैया नामा बिदिसो होनलाबायफैदों ओमफ्राय उनावसो मिन्थिबाय फरायसालिया माने माइनावफुराव थांबाय ओरै होननानै होनबासो माने मिथिबाय आरो सरकारखौ मा खालामनो सानगोन दायो सरकाराथ' जोंनो फरायसालिखौ होफिननांगोन फरायसालिखौथ' नांथारगौना फरायसालि नङाबाथ' थांनानै थानो हानाय माबा गैया दानि दिनाव गथ' गथायफ्रा फरायाबा बोरै जाबावनो गिबि गिबि मिडिया निसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय दा नंगौ बाथ्राया दिनै बर'नि गेजेराव गोबां जौगादों बा गोबां बिदिनो रायजोनि सिमाखौबो बारायदों होननानै बुंबोगासिनो दं नाथाय बिनि बेलायाव दिनै जोंनि बे गामिया जे गामिखौ जे गुदि फरायसालिखौ बोखारनानै गुबुनजों एंगेज खालामना होदों दा बेवहाय जोंहा गोबां दुखु मोननाय दं मानोना इयुनाव जोंनि गथ' गथायफोरखौ जों बेफोरबायदि गामिखौ नागारनानै गुबुनाव हरनायाव जोंहा गोबां जेंनाखौ जों नुयो बेनिखायनो जाहाथे फरायसा आफादानो होन हारिमु आफादानो होन बा जोंनि बर'निनो प्रमद बर' सारानो होन बिटिआरनि चिफ बिथांमोना जाहाथे बे हारिनि जौगानायखौ नायनानै जाहाथे बे फरायसालिखौ फिन गायसननानै होफिनो बिनि थाखाय गामिनि जानानै खावलायनाय थाबाय माबे मायथाइयाव गायसननायमोन बे फरायसालिया थ' आंहा गोसोआव गैया बबे समाव गायसनदोंमोन बेखौ फरायसालि आफादनि बिबानगिरि बिथांमोननि सायावसो थागोन गायसननाय समखौ आंनियाव गोसोआव गैजोबा आरो सिगांनि समावथ' मोजांखौनो जों नुबोबाय थादोंमोन फरायसालियाव मोनसे समाव माने बेवहाय एसे गोजाननि सासे बायदेवानो फैनानै बे फरायसालिखौ दैदेनबाय थाफैदोंमोन नाथाय माखासे उन बोसोरनि उनाव माने बे बायदेवा बेनिफ्राय ट्रेन्सफार लानानै गुबुनाव थांदों लासै लासैनो बिनि उननिफ्रायनो मा जालांदों जों बिनि सायाव जेबो मोनथिस्लाब मोनाखै बेनि उनाव गोदान फोरोंगिरियाथ' गामिनिनो सासे दंखायो बेनो फोरोंगासिनो दंखायोमोन अब्लाबो बेनि गेजेरावनो बोरै सरकारा मा खारननि थाखाय बेफोरबायदि खालामना लांदों बेनि सायाव जों जेबो मिन्थिनो मोननाय जायाखै आरो दा जियानो हक फरायसालिखौ जेन फसंनानै होफिनो मानोना मोनसे गामिया थानांगौब्ला सोलोंथाइनि बे फरायसालियाबो थानो गोनां जायो सोलोंथाइ गैयाबाथ' मानसिनि थांनानै थानायनि राहायानो गैया जायो बेनिखायनो जेन फरायसालिखौ गायसननानै होफिनो बेखौनो बे मेडियानि गेजेरजों बुंथिहरनाय थाबाय दानि खुंथाय गोहोआव थानाय लकेल एमएलए बिथांखौ मा खावलायहरनो सानदों दानि खुंथाय गोहोआव थानाय जिथु जोंनिनो एमएलए उत्पल बरा बिथांनिसिम बेखौनो खावलायनो सानो जाहाथे गावनिनो एलेखानि फरायसालि हिसाबै बिथाङाबो जेन बे फरायसालिखौ गायसनफिननायाव मदद होयो बेनि थाखाय बिथांनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय बे फरायसालिया सरकारि जाबायमोन नामा सरकारियाथ' जोंनि मोनथिनायाव फरायसालिया दिनैसिम जेबो सरकारि जायाखै नाथाय बेबादिनो जासिगोन होननानै माखासे सिगां बोसोराव खोनादोंमोन नाथाय उनावहाय हरखाब बेफोरबायदि जानानै थांखो जों बेखौ दा जों जेबो मोनथिनो मोननाय जायाखै आरो बेफोरबायदि बर' फरायसालिया माखासे बर' फरायसालिफ्रा थैलांनो हमगासिनो दं बेनि सायाव दा मा बुंगोन मानि आंखालाव थैलांनो हमदों दानि बर' फरायसालिफ्रा बेथ' गोबां दुखुनांथावनि बाथ्रा मानोना बेफोरबायदि
फरायसालि थैलांनायनि गुबै खारनखौ ओरैनो बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो माखासे सासे सानै हानाय बेक्तिफोरा प्राइभेट स्कुलफ्राव फ्राय हरनायखौ नुनो मोनदों। दा बेफोरबादियावनो ओरैनो दानि मुगायावथ' बुंनो थाङोब्ला गामियाव गथ' गथाया जथेस्थ' एसेबाबो खमायबोनो हमदों। गोदोनि बादि गोबां गथ' गथायखौ नुनो मोना। बे सासे सानै गथ'नि गेजेरावनो सोरबा सासे सानैया जुदि प्राइभेटफ्राव हरोब्ला बेबादिनो सासे सानैया खमायनायावनो माने गामियाव एसे एनै खमायनायावनो दिनै बेफोरबायदि माखासे जेंनाखौबो जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों गामिनि मानसिफ्रानो सांग्रां जानानै जाहाथे बेफोरबायदि गाव गावनिनो गामिनि फरायसालिफ्रावनो जेन गाव गावनि गथ' गथायखौ फोरोंनानै गावनि हारिनि राव हारिमुखौ जेन फोथांनानै लाखियो